Ayo, hello लोगोफोर नै नोंसोरो नुफेर माबायदि बेरे बासा जोबनाय बियो बिल्डिं गोजौआव माने दै थिंखियाव माने बेबायदि बेरे लानानै दङनो लोगोफोर आयौ सानबाबो सानख'नो हाया आसरित जेरावबो जायगायाव बिदि बेरे नायनो लोगोबो मोननाय नङा खिन्थु जायगा दाबसेयावनो नै आयौ खयथादि दङ आसरित मोनबाय आङो आयु बेरे जोब लोगोफोर खयथानि दङ फात्ता आयु बबेनि बेरेया बिदि खारबोजोबखो दुनियानि बेरेया खारबोजोब्बाय खोमा गाव मासे मोजां मोनखो बेबा नङा बे बिदै जाजोब्बायगो बिदै जानाय बायदि नुजोब्बायथ' आसरित माने आयु बिदिखौ मोनजाबा खावनांसिगौ माबा रेनकट गानहोनानै आसरित लोगोफोर आयु खुरसिं बिरनाया बैयाव लायनाया आरो न' सिङावबो दङनो लोगोफोर बेरेया basah aku baru bilang nah jadi gede cewek boba ayo itu terus naik terus aja balik keluar nah baik itu saja begitu digelina gitu saya deh Gaya aku tunggu deh. Thiền. Đây là một bạn anh. Yang này sih juga kan ada super. Wah, mana setiap bulan hari nangai yang sayang tujuan sai. Ini kan formal yang aku tuh berelana ayu. Diba yang biru. Ayo Birian jauh takut Asurin leher tiba-tiba di pasar tapi lupa sab nunggu deh hanya sab lang माबायदि मोनखो लोगोफोर आंनि बेर खिन्थानायखौ नुबायना लोगोफोर माबायदि मोनदों मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों आंथ' गियो एसे बोरैबा मोनो आंना बिदि नायनो हाया बांद्राय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब अननानै ओमफ्राय लोगोफोर गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय